खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि बाखनायजाथाव हाबाफारि सामफुर दैमानि दालांनि साखाथियाव दैजों खुरख'नायखौ रायजो राजानो थेनानै लानो गोनांथि जानाय बेसादफोरखौ हरनानै हेफाजाब होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। नंगौ चिरां जिल्ला खुंग्रिं लाइमुथि ओनसोलनि हान्थामेला खालामग्रा सामफुर दैमानि दालांनि साखाथियाव दैजों खुरख'नायखौ रायजो राजानो थेनानै लानो गोनांथि जानाय बेसादफोरखौ हरनानै मदद खालामदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। चिरां जिल्ला खुंग्रिं लाइमुथि ओनसोलनि थांग्रा लामानि दालाङा गोबाव समनिफ्रायनो अखा हाबाय थानानै दै लोमनायनि जाउनाव रायजो राजाफोरा हान्थामेला खालामनाय फरायसालिफोराव थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जानानै दंमोन। रायजो राजाफोरनि बे जेंनाखौ नुनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दैजों खुरख'नायखौ रायजो राजानो थेनानै लानो गोनांथि जानाय बेसादफोरखौ हरनानै मोनसे बाखनायजाथाव हाबा मावदों। लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय गोबां सुबिदा आरो रनजित बसुमतारिनिफ्राय जेंनानि समाव मदद मोननो हानानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे रनजित बसुमतारि आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। आं लाइमुथि एरियानि जेन' बे समस्या सामफुर दालांनि थाखायहाय जेन' आं बेखौ बुंनो सानदों जाहैबाय जेन' दानि बे बिटिआर सरकार जे प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो बेजों लोगोसे मोनसे बाख्नायनो गोनां जोंनि बिटिआरनि सार रनजित जेब्ला बिटिआर सरकार जाजेनदोंमोन अब्ला बिनि सिगांथ' जोङो बहुद खस्थ' बिदिनो औवा दालांफोरजों बिदिनो हान्थियोमोन आरो दा बिटिआर सरकार फैनायजों लोगोसे जोङो फार्स्ट टाइम जोङो लोगोनो जों दंफां दालां सारनिफ्राय जों मोननो हादों आरो बेजों लोगोसे माखासे बायनाय जिनायखौ नुनानै बिदि रिफारिं बायदिसिना हरबाय थायो। दा बिनि थाखायनो जोंनि बिटिआरनि सार रनजितखौ जों बाख्नायनो गोनां आरो बेजों लोगोसे जों साननो हायो जाहैबाय जोंनि गासै लाइमुथि एलेखानि जेन' रायजो राजाफ्रा जेन' गोबां बेयावहाय 29टा जेन' भिलेज दङ बेयाव गोबां स्टुडेन्टफोर दङ आरो बे मोनसे लामाजोंनो बिदिनो हान्थियो आरो जेब्ला बे दालाङा जेब्ला गैयामोन बहुद खस्थ' जायोमोन। दा एसे सुबिदायैहाय हान्थि मेलाया मोजां जाबाय बिनि थाखायनो जों मोजां मोनो दानि जेन' बिटिआर सरकारखौहाय जेन' बेफोरबायदि सुबिदा होनायनि थाखायहाय आरो बेजों लोगोसे दालां लामा जुदि गैयाब्ला जों साननो हायो जाहैबाय माने एलेखाया जोबोद दुरबल जायो माने थांना थानांगौ हान्था मेलाया जोबोद गोब्राब जायो। बिनि थाखायनो जोङो बाजार दङ दा बेफोरनि थाखायनो जोंहा गारि बायदिसिना खारनो थाखाय उसुबिदानि थाखायहाय दा माखासे बिदिनो बोथोरा जुदि गाज्रिखासै नालाय दैज्लां बोथोर फैलायबाय बिनि थाखायनो बे दैज्लां बोथोरनि थाखायनो जे बे एडभान्सै जेन' खुरखानाय मानायखौ नुनानैहाय जेन' दा जिअ बस्था बेखौ जों सारनिफ्राय मोननो हादों। दा बिनि थाखायनो बे जिअ बस्थाखौ रायजो राजाफ्रा जेन' बेखौहाय दिनैहाय ओंखारलानानैहाय जेन' दिनैहाय जाबाय बिनि थाखायनो आं बेखौ बुंथिना होनाय जाबाय। नोंथांमोननि समस्थियाव रनजित बसुमतारि प्रमद बर' दैदेननाय सरकारा माबायदि जौगाथायनि खामानि दानि जेन' प्रमद बर' दैदेननाय जेन' बे बिटिआर जेन' सरकार जों बेखौ मोनसे बाख्नायनो गोनां जेन' जोंनि लाइमुथि एलेखाखौल' आंखौ बुंनो थाङाखै गोबां जोंनि एलेखायावहाय माखासे समस्या दंमोन खालभार्ट दालां बायदिसिना गैयामोन बे जोंनि एलेखायावहाय बेफोरो दा जानानै फैबाय। दा लामा सामायाबो दा जागासिनो दङ जालांबाय थागोन आरो बियो जेब्लासिम जों सरकारा थागोन आरो बे खामानिया जालांबाय थागोन जोंहा आसा दङ दासिमाव।